बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालाम मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ उरखावनि मोखाङा इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा गिलु बालु इउपिपिएलनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म सारा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों बिनि सायावनो जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि साराबो इउपिपिएलनि बारग' केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म सारनि हेंथायै मा रिप्लाइ होफैखो मा फिननाय होफैफिनखो बिनि सायाव दिनैनि गुबै टपिकआ रायजोफोर दा नोंथांमोना बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रो आरो लोगोसे खोनासंनानै लाग्रो बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एसोसिएशननि लिडार दिनै प्रेस मिट खालामनाय एपिल खालामदों जायफ्रा पेन्डिं बिल मोनाखैमोन बिसोर हाइकर्टआव केस होदोंमोन आरो बे केस होनाय कन्ट्राक्टरफोरखौ केस उइथड्र खालामनो आपिल खालामदों आं बेनि मिनिंखौ बुजियाखै खारन केस होबाय केसआ मा जाजमेन्ट होयो बे मथे पेन्डिं बिलफोरखौ होजोबोबानो बे केसफ्रा डिसमिस जायो आरो बेबायदि केसा स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टआवबो जायो दा आपिल होलायनायनि मिनिंखौसो आं बारा बुजियाखै आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभर्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसि दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सो सोरनाबा सोरनाबा आरो बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों नाथाय बे इडुकेसन इन्स्टिटिउसनाव दिनै बिजेपिनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ थ' बे मोनसे इडुकेसन इन्स्टिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनाङामोन खिन्थु मावबाय जेला आफस'सबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लस जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो मिमांनि सिमां होननानै बुंदोंनो गोदोनि बर' शास्त्रआव जेरै मा मुगाखौ नुखो इउपिपिएलनि लिडारफ्रा मा बुंखो रायजो राजाफ्रा मा खोनाखो दिनै लागाम सारा खोथा बुंनाय नुदों खोनादों रायजो राजाफ्रा दिनै नंगौना नङा बेखौ नोंसोर रायजो राजाफ्रानो साखि दङ दिनै सोरबा गैयैफोरनो माबा अनसुमै होनो होनना बुंदों बेखौबो होआखै हनै सोरबा बन फाननानै जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनो होनना बुंदों बेखौबो होआखै सोरबा हनै ना सारना जाग्राफोरनो माबा मोनसे अनसुमै होनना बुंदों बेखौबो होआखै दिनै होनबा प्रमद बर'नि उरखावगोरानि जबाना बहा थांखो बेनोनो बर'नि लिडार दिनै प्रमद बर'खौथ' जों सिनायो ससेनि लिडार 30 बोसोर बैसोनिल' मानसि बियो दा 50-40 बोसोरनि जारिमिनखौ बे बोरै मिथिनो आन्दलन खालामजेननायनि जे उपेन्द्र ब्रह्म जे गोदोनि हरकिशोर नार्जारिनि जारिमिनखौ बे बोरै मिथिनो काल्लाबाथानि जारिमिनखौ बोरै मिथिनो बेलाय सरन नार्जारिनि जारिमिनखौ बोरै मिथिनो बेलाय समर ब्रह्म चौधुरिनि जारिमिनखौ बोरै मिथिनो बेलाय एसेबाबो बर'नि खामानि मावलांदों सरन मोनहा समर मोनहा दिनै एक्सुखौ सोर गायसना सोर सृष्टि खालामा खनकेश्वर नार्जारि बेखौ प्रमद बर'आ मिथिगौ नामा उरखावा दिनै बबे सानजों एक्सुखौ माला गाननानै दिनै मानो थगायबाय थादोंब्ला बे बिटिआरआव बे गथ'फोरखौ लानानै इलेक्सन जानोसैबा अखा बांखा सान्दुं अखा बे गथ'फोरखौ हानजा सुर होयो दिनै बे बिटिआर पावार लाबोनायाव पिटिसि सरकार खालामनायाव बेबो मानो होनो हायाखै बेलाय बे उन्दैफोरनो मानो स्किम बानायना होनो हायाखै स्कलारशिप बादिखौ मानो होनो हायाखै सेन्ट्रेल सरकारा होदोंब्ला आसाम सरकारा होदोंब्ला बे बिटिआरआव बे बिटिआरनि लिडार जानानै मानो होनो हायाखैब्ला
बेनो उरखावनि जबाना उरखावनि सैथोआ जय होनना बुंदों पापि आरो खय आरो लय होनना बुंदों दा बेफोरबायदि खोथाखौ बियो लागामसार खुब शास्त्रखौ रामायण महाभारतखौ रोङाब्ला मानो सालायो रोंबा सालाय होनदों रोङाबा दा सालाय होनना बुंदों बबावबा हाखर हाला बंफां बंफां सोरखौबा दानला लांनो थुद्रुक बेबादिनो प्रमद बर'जों उरखावनि सरखार सालायनाया बेबादिनो पाब्लिकखौ थगायनानै एबसुखौ माला गाननानै जाबाय थानो होननानै एबसु सेंग्राफोरजों गाव जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैखम मानसिजों माने आदर्श लाजानानै माबा खालामजादों सन्मान होजादों थुद्रुक बेबादिनो उरखावा दिनै बे गथ'फोरजों मान सन्मान गाव बेबादि उपेन्द्र ब्रह्म बादि खालामजानो नागिरदों बियो ओंखायनो बे गथ'फोरनि सिगाङाव गोदोनि गायसनगिरिफोरखौ फोरमायाखै मिथिहोआखै बे गथ' 12-15-25 बोसोरनि गथ'फ्राथ' मिथिया बे घटनाखौ मा जारिमिन जाबोदों सृष्टि खालामजेननायनिफ्राय एबसुआ बेखौथ' मिथिया दिनै एनडिपि सेंग्राफोरखौ थगायनानै हाग्रामा महिलारिखौ गादबनानै जानो होननानै एनडिपिजों लोगो जाफ्लाफैनानै दिनै एनडिपिखौ गाख्लायनानै जागासिनो दं बे हादि दग्ला आथिं बे आथिंजों बे बारसिनना जागासिनो दङ मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ उरखावनि मोखाङा माबा अमा हाथुवा बादि नुखाय सावसबग्रा बादि रायजो राजाफोर मोजाङै नाय बिनि बबावबा माब्लाबा बासन होफैब्ला बेखौ मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिम आंनि गुरै मोनसे फोरमायहरनाय आं बुंदों हाइकर्ट केस खालामनानै जायफ्रा बिल लानो नाजादोंमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै आरो थाखा फैसा गारनानै केस खालामनानै बिल लानांगौनि गोनांथि गैला होननानै बुंनाय जादों मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि सारा जेफोर पेन्डिं बिलफोर दङ लाइबिलिटिसफोर दङ बेफोर खामानिनि गोजाम बिलखौ होनो थाखाय कन्ट्रेक्टारफोरनो बिल होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा इतिमध्ये खोथा होबाय बेनिखायनो खस्थ' खालामनानै बिलखौ लास्लायस्लाय हाग्रामा महिलारि सारा जिहेतु होनो थाखाय खोथा होबाय नों ओरैनो मोनगोन आरो सोरबा जुदि बिल हाग्रामा महिलारि सारा होनाय बिलखौ जोंनो नाङा होननानै जुदि हाइकर्टनि सारा लायोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खस्थ' दा खालामनानै दा ला होननासो बुंनाय जादों गोदो मानगोनां प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगो बिथांनि सरकारा फैनाय लोगो लोगोनो गोबां थिकादारफोरा हाराहास्ति मोनदोंमोन खस्थ' मोनदोंमोन हाइकर्ट खालामनानैसो बिल लानांगौ होननानै बुंनाय बायदि बे लामाखौसो दिन्थिहरदोंमोन गोबां कन्ट्रेक्टरफोरा हाइकर्ट खालामनानैसो लिस्ट खालामजादोंमोन आरो क्रन'लजिकेल लिस्ट हाइकर्टनिफ्राय बानायनासो मोननो गोनां जादोंमोन प्रमद बर' सारा ओरैनो रावनोबो बिल गोजाम बिल मोनसेबो होआखै दा बेखौनो आं बुंनो सानदों जायफोरा बिल मोननो गोसो बिथांमोना थाखा फैसा आरो खस्थ' खालामनानै बिल लानायखौ लुबैयो ना ओरैनो हाग्रामा महिलारि सारजों बै केसखौ उथायनानै दैखांनानै बिल लानायखौ लुबैयो गावबा गावनि खोथा बे स्पष्ट जाबाय नैथियाव आं बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिनि समाव दानानै होलांजानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड जोंहा जितु बोर्ड दङमोन कमिटिफोर दङमोन बिथांमोना सरकाराव फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बै सिएसबि बोर्डखौ बिथांमोना फांसनलेस खालामदों जायनि थाखाय सिएसबि गैयिनि थाखायनो गावसोरा गोरोन्थि मावनानै लानायनि थाखायनो 4 बोसोरनिबो बारा थार्ड ग्रेड 4 ग्रेड आरो 3,000निबो बारा थार्ड ग्रेड 4 ग्रेड ओरैनो लांदां जानानै थानाय मासियाव साकरि सोनो हायाखै अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला दिनै केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सारा मा बुंदों बेजोंनो लोगोसे जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि सारा मा रिप्लाय होखो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनाबाय नुबाय बुजिबाय दा बेनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब